subscribe to my channel and press the bell icon for latest update. Habis kakaan tuh salah ini. Kurang dong. Hari ini
बेखायनो दासो सफैनो हानाय फरायसालिनि फरायसाफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। जोंनि बे हादर खुंनाय जोबनाय फिथाइ थाबायलांनो थाखाय खावलायहरदों। जोंनि हादर खुंनाय हाबाफारियाव सोलिगासिनो दङ। मानोना गुबुन गुबुन फरायसालिफोरनिफ्राय सोलोंनो हानाय फरायसा फोरोंगिरि बिथांमोन बे जोंहा हाबाफारि मोनबाय। जोंनि हारिमुवारि जोंनि हादर खुंनाय हाबाफारियाव सोलिबाय दङ। बेखायनो नोंथांमोनखौ बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। Tuh, panas no.